हरनि 1 रिंगासो समाव मैदेरनि गाग्लोबनायाव साथाम सुबुं जखम। बाक्सा जिल्ला बरबरी थानानि सिङाव थानाय सुबनखाता हालामनि मैथाबारि गामियाव थांनाय हरनि 1 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा फैनानै न'-बां, मैगं-थाइगं, आबाद खहा खालामलांनायजों लोगोसे सानैसो सुबुंफोरखौबो गाग्लोबना गालांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला हरनि समाव मैदेरा फैनानै गंगाधर गयारिनि फिसाज्ला बिरन गयारिनि आथिंखौ गाफायलांनायजों लोगोसे दैथुन मोसाहारि, रुबिराम महिलारि बिथांमोनखौबो गाग्लोबना जखम खालामलाङो। बेनि अनगायैबो अबिनाश बर' आरो मुस्रिमा महिस्रि बर'मोननि न'खौबो सेफायना गालाङो। आरोबाव धरनि नार्जारिनि मैगं आबादखौबो थेर-बेथेर खालामना गालाङो। थांनाय हराव जोंहानि न'खरखौ हाग्रानि मैदेरा सेफायनानै गालांबाय। दा जों न'खराव दा माइरं एसे दंमोन, इखो दा जालांबाय। दा इसा न'खराव लाइ-लथर गैया। दा नोंथांमोना मा बेबस्था खालामनानै होयो? दा नोंथांमोननि एसे आर'ज गाबबाय नोंथांमोननाव। सरकारखौ मा खावलायनो सानो? दा सरकारखौ अननानै न' गंसे एसे होबानो जाबाय खरस। थांनाय मोनायाव हाग्रानि मैदेरा फैनानै नोंथांनि आथिंखौ सेफायलांदों होननानै जोङो खोनानो मोनदों। बे जाथाया बोरै जानो मोननाय एसे फोरमायगोन नामा नोंथाङा? बे समाव बे मैदेरा माने माइआव हाबदोंमोन आरो बे माइआव हाबनायावनो टर्च सुदोंमोन आं। टर्च सुनायावनो होसोबोनानै इ न'आव बैसांखौ सिफायफैग्रोदोंमोन आरो बे बैसां सिफायनायाव ओमफ्राय जों होनाय जादोंमोन। होनानै आरो ससे थांनानै ओमफ्राय उल्था फैफिननानै जोंखौ एटेक खालामो आरो माने। हरनि बेसांसो रिंगायाव बे जाथाया जानो मोनो? मोनानि 1 बाजिसो जाबायमोन। आच्छा, नोंनि जे आथिंनि जि बायनाय बियो मोजाङैनो गोबाङैनो जखम जादों नामा? जादों, आंनि बे आथिं बायनाया माने गुग्रुजोबदों होनना बुंदों आरो हाराया। सिकित्सा खालामदों ना खालामाखै दा? सिकित्सा खालामदों। गोदान सरकारखौ माने बेखौनो खावलायनो सानदों बे आथिं बायनायखौ माने सिकित्सा लानो थाखाय आरो एसे अनसुंथाइ हरब्ला मोजां जागोन सानो आरो। नोंस्रा न'खराव खैजोनसो दं आरो न'खरनि गुबै खामायग्राया नोंसोरनि न'खरा सोरमोन? दा न'खराव जोंहा ओरैनो हौवा हिनजाव ओमफ्राय गथ' सासे दं आरो। दा न'खरावथ' खामायग्रा रावबो गैया, आंल'सो खामायग्राया। बोरै गमामायैनो जामारनाय एसे फोरमायगोन नामा? जोङो थांनाय हराव माने सासे न'खरसेनि माबायाव आरो जेनेबा माइबो दङ, ओमफ्राय आरो खाथियाव बिदिनो खांख्रिखला बैसां दंमोन आरो। ओमफ्राय बेहाय माने मैदेर हाबफैदोंमोन आरो। ओमफ्राय जोंबो न'आवनो दंमोन, हरनि 8था जाबायमोन। ओमफ्राय जोंखौ हारसिंथ' होनो हाया नालाय मैदेरखौ। ओमफ्राय जोंखौ फन हरनानै लिंहरबाय, जोंबो थांबाय। ओमफ्राय होदोंमोनबो आरो जों। ओमफ्राय मैदेराबो होनाया लोगो खारदोंमोन। ओमफ्राय मैदेरा एसे अख्रा नालाय, जेनेबा मानसिजों जुजिग्रा नालाय। ओमफ्राय दा खारनानै उल्था गिदिंफिननानै माने जोंखौहाय माने आक्रमन खालामफैदों आरो जेनेबा बेहायनो। ओमफ्राय जोंबो माने मैदेरजों जुजिदोंमोन, जुजिनानै ओमफ्राय जुजिबाबो हायासै नालाय जोंबो खारबाय। खारनायाव ओमफ्राय जों बिदिनो माने मैदेरा खारलांनाय फाजिनो, मानसि होसोलांनाय फाजिनो माने जोंखौ एसे गाख्लाब गासि खालामना गालांबाय आरो बेखिनियानो। नोंनि जि आखाइनि जि बेन्डेज होनाय बियो माने मैदेरानो गाख्लाबनानै माने मैदेरजों सौदावलायनानै गोलैनानै माने आखाइया एसे लोरिदों आरो हान्थुनिबो एसे लोरिदों आरो बेखिनि।